जाथ'बाय नारहरगोन आरोना। हेलौ रायजोफोर, नै दा नोंसोर सिगाङाव गोदान भिडिअ लाबोलायबाय बादसा पार्टिजों दाउ लकेल हांनायनि। बेखौ हांगोन, रेडि खालामजोबखाबाय, अरखि जायाखै नालाय। नैबे बानलु मिक्स बावबो दंजोबो, मस्ला हालदै जा नांगौ बुस्थु दंजोबखायो। बादसा पार्टि इस ओइ रावलाय बेसेबां जागोन नोंलाय? हा जायोना जाया? ए दा नायलांबाय थादो र', अरखि जाग्रोथोंसै। नै दा बेखौ मस्ला मस्लि लगायजोबखानोसै, बेखौ एरख'ग्रोनि र'। बानलु गोराननि देनायमोन, माने ग्रेन्डाराव होनाय बानलु गोरान, ओमफ्राय सामब्राम गुफुर, बिसोर मोननैल' दं, जेबो गैया। बे जाथ'बाय, एबार थाव हरगोन। थावा बेसेबां बुरजा हरनो हायो एसेबां साबसिन, दाउआवबो फुनखागोन नालाय। नैबे थावखौ हरग्रोबाय, ओमफ्राय बेबो जिरा थिरा मिक्स नांगौखिनि बेखौ हरबाय। नैबे गरम मस्ला बेखौबो हरगोन। ओमफ्राय नैबे मिट मस्ला, बे मस्ला एसे हरबाबो जायो, गैखालामोन। दा हालदै हरगोन। मोजां मिक्स खालामगोन आरोना। थाव हरबावनि एसे, मिक्स खालाम। बेखौ माने दाउनि सायाव फुनजोबगोन आरोना, दाउनि सायाव फुननानै ओमफ्राय उदै सिङावबो बै सामब्राम गुफुराव एसे फुननानै हरगोन। दा नैबे जाथ'बाय, संख्रि हरबावनांगौ, लास्टनि संख्रि हरसै एसे। जाथ'बाय, दा नै बेखौ दाउआव फुनजोबसै आरोना, एसे थाव फुनबावनोसै नैबेहाय दाउआव नांजोबनायनि। बेखौ मिक्स खालामगोन। एबार बेखौ होबाय, आखाइया खिन्थु ब्रां ब्रां आलौसिगोन आंना, एबार थाख'नो हानाय नङा। बे सायाव फुनना लाग्रोजोबनोसै बेखौ। बिराद गोथाव जायो मिथिबाय, लकेल दाउआ बयलारनि। दा जाथ'बाय, दा नैबे दुन्दियाजों सामब्राम बिलाइजों हो, बेखौबो नैबाव मिक्स खालामगोन। ओमफ्राय नैबेखौ हाफ्लेगोरनै लानि आङो र', हाफ्लेनानै लाग्रोनि, बेखौ सिङावसो सोगोन उदैयाव। दा बेखौ हाजोबसै, ओमफ्राय एबार मिक्स खालामगोन आरोना बेखौ। संख्रि हरगोन एसे, संख्रि हरबाय, मिक्स खालामगोन। बेखौ नै एसे, ओमफ्राय एबार बेजों लोगोसे दैबाव नारहरगोन आरोना। ओरै जाबाय बियो, जाबाय। एबार साराजों थुनसै, थुगोन आरो बेजोंनो थुगोन, बेजों थुनानै ओरै
जाबाय दा बेखौ खागोन आरोना नङाबा उल्था उल्थि गिदिंनो नागिरो दा नै नायदो जाबायानो एबार बिदि हांगोन बेखौ नै होहांबाय एबार बिदि होगोन बरिया अनो एबार अरखौल' सुना होबाय थानोसै ओरै फिदिंबाय थागोन बेखौ नै बिदि जाबाय दसे थाथ'थोंसै गासिबो देसि जुगारजोब नायलाय इथाजोंसो होदों इथाजोंसो होदों नै बेयाव स्टेन्ड दंमोन बुस्थुआ औवानि बानायनायमोन हममेड ओमफ्राय बायस'दों आरोना नैबाव दंमोन बेनिफ्राय बायस'दों बुस्थुआ बैलाय दा नै नायदो जा बरिया जायो टेस्टआ दा नै बना जाबखोजोबखाबाय बेसेबां नांगौ एबार हारसिङैनो मोनलांबाय थागोन नै माने अरखि जाग्रोनांगौ आरो हो मेजेम दंमोन बुस्थुआ मेजेमबो गबाय नै नायदो दा नै बिराद बरिया जागासिनो मुस मुसनो मथा मथि 20 मिनिटसो लाबावगोनदां अराबो जा बरिया होबाय एसे बोख्लायना होनि अरा बारा जादों एबार बिखुंथिं होनोसैलाय ओरैथिं होखांजोब्बाय ओरै साइड होजोब्बाय ओरै साइडनाथ' जाहांबायानो फेर होनलायलायथारबाय नै बेयाव दा एसे थाव होगोन आरो होआबाबो जाबाय बुस्थुआ मेजेम दंखायो नालाय हारसिं मोनसिगोन बे दा नै गसरगासिनो जा गोथाव नुखाबायना नैबे गोदोना साइडना जाहांबायानो बिखुंथिं जाथाराखै दंबावो ओरैनो जाबाय हो उदैनाथ' जाबाय ओमफ्राय नैबे आथिं जरानि दंबावो बिखुंजों उदैजों बिसोरल'सै होमबानो जाबाय नै दा जाबायानो बरिया गोथाव नुखाबाय नैबे आथिङाल' एसे थाबावबाय आरो मथा मथि 10 मिनिटबानो जाबाय ओरै जाजोब्बाय खर'बो जाबाय ओमफ्राय नै गावब्रालायबाय बरिया जासिगोन ओरैनाबो जाजोब्बाय बेबो जाजोब्बाय आरोना दा 10 मिनिटसो होनानै जिखुनु खांसैल' थाव एसे फुनबावनोसै थाव मस्ला एसे ओरै माबा बांद्राय रानस्राव जायोना बुस्थुआ मोनबा ओंखायनो एसे फुननांगौ बरिया टेस्ट जायो जासिगोन आरोना फाइनालि नै जाबाय एबार खांसै गासिबजोंबो जाजोब्बाय नै नायदो ओरैबो जाबाय गासिबजोंबो जाजोब्बाय गोगोम जागोन बेखौ मुस ब्रां नो बरिया नुखाबाय नै ब्रां नो बेखौ खेवनांगौ र' गुदुंथार खेवखांनायनि उनाव देखायनोसै र' दा नायदो नै बख'खांबाय बरिया नुबाय नायदो नै जाबाय बेनो लास्ट बरिया नुदों जानायखौ देखायलादै जानायनि भिडिअ नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय एक्सट्रा होनबासो लाबोगोन नङाबा लाबोआ दा नायदो बरिया दा बेखौ मासेनो अरखा जागोन खिन्थु जानाय भिडिअखौ देखाया जेब्ला कमेन्ट खालामगोन ना अब्लासो लाबोगोन